ओरैबायदि इन्टारेस्ट जालाङो गोलैगोनलै लासै दे ओरैबायदि भिउ जायजोबो ओरैबायदि इन्टारेस्टखा ससे दंबावो एकदम गाखोगासिनो ओरैबायदि इन्टारेस्ट बरियालै जायगाया एकदम ओंखारफिननायावसो दा Right. Oh, Rian, saya lihat itu. Ibu jaga berapa ni? Berapa minit saya? Tahu kerjanya dulu. Oh. Semua. Semua kerja dulu sore. Kat tanda. Welcome to waterfall. Ini dah जाजोब्बाय आंनाबो सफैमारबाय आं गैला हाग्रा जाजोब्बाय गाहायाव दहायनियाव गाहायाव बारबायथ' दानिया ओंखारफिननो थाला लानोसै लोगोफोर बिदिनोसै बावला बरिया जायगालै बेफोरो जायगायाव ओंखारफिनबाय लोगोफोर जोङो फाइनालि सफैबाय जों जोबजासिम एकदमबारे
นะครับนี่คือoरैबायदि लिमोनग्रा ओरैबायदि गाग्लिबाथाय हान्थु आथिं आखाइ मोखां गन्थं दोलाजोबदों सिजोब्बायलै फैसाया सिजोब्बाय फैसाया एम्फौ बादि नुदोंखाय दुब्लियाव माइ गायनायखौ बोनायनो बेसेबां फैयो फैया बारा गोजानखाय